बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोननैसो गोनां खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। दिनै 8 एप्रिल 2022 बाराया शुक्रबार। दिनैनि गिबि खौराङाव दङ। बावैसो दानफोरनि सिगां रायजोआव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बैसागु एबा बिहु फोरबो खुंफुं आफादफोरनो गाजा गोमजायै फोरबोखौ खुंफुंलांनायनि थाखाय 1,50,000 राङै रांखान्थियारि अनसुंथाइ होनाय जागोन होनना फोसावनाय जादोंमोन। बे हिसाबैनो रायजोनि बैसागु एबा बिहु फोरबो खुंफुं आफादफोरा सरकारनिफ्राय बे रांनि अनसुंथाइखौ मोननो हादोंमोन आरो सरकारनि बे अनसुंथाइखौ रायजोनि क'क्राझार जिल्लानि मोनद' असमिया बिहु खुंफुं आफादफोराबो मोननो हादोंब्लाबो नाथाय क'क्राझार जिल्लानि बैसागु फोरबो खुंफुं आफादफोरा मोनसेबो मोननो हायाखैमोन। जायनि जाउनाव क'क्राझार जिल्लानि बैसागु फोरबो खुंफुं आफादफोरा मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै गोथौ दुखु मोननाय फोरमायदोंमोन। जाउनाव जिल्ला हारिमु आफादनि दुखु मोननाय आरो खावलायनायखौ आसाम सरकारा नोजोर होफिनना 1,50,000 रांखौ क'क्राझार जिल्ला बैसागु फोरबो खुंफुं आफादफोरनोबो होनाय जागोन होनना फोसावफिननाय जायो। गुबुन फारसेथिं आसाम सरकारनि बेबायदि बैसागु फोरबो खुंफुं आफादफोरनोबो रांखान्थियारि हेफाजाब होफिननायखौ एबसुआबो गोजोननायजों बरायो। दानिया गुबुन खौराङाव फैदो। बिटिआर हालामनि लांदां जानानै थानाय एलपि इउपि फरायसालियाव थाबैनो फोरोंगिरि थिसनथाइ होनांगौनि गोख्रों दाबि खालामदों दिनै बिटिआर ओनसोलनि टेट उथ्रिसार जानाय बिजाथिफोरा। मख'नो नांगोन दि बिथांमोना दिनै मोनसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिटिआर सरकारखौ थाबैनो बिटिआर ओनसोलनि लांदां जानानै थानाय एलपि इउपि फरायसालिफोराव फोरोंगिरि थिसनथाइ होनांगौ। मानोना फोरोंगिरि गैयैनि जाउनाव बर' बिजोंनि फरायसालिफोरा जोबोर खम समनि गेजेरावनो थैनो थांगासिनो होनना बिथांमोना गोख्रों दाबि खालामदों। बिनिखायनो बिटिआर सरकारा बर' बिजोंनि फरायसालिफोरखौ फोथांना लाखिनो थाखाय लांदां जानानै थानाय एलपि इउपि फरायसालिफोराव थाबैनो गुन गोनां फोरोंगिरिफोरखौ थिसननांगौ होनना बिथांमोना गोख्रों दाबि खालामदों। दानिया गुबुन मोनसे खौराङाव फैबावदो। बावैसो सान सिगां जोबनानै थांनाय गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद एबा HSLC फाइनाल आनजादनि फिथाइखौ फैगौ मे दाननि गेजेराव फोसावनो थाखाय थि खालामबाय। मख'नो नांगोन दि आसाम गेजेरारि सोलोंथाइ परिषद एबा सेबानि आनजाद सामलायगिरि बिथाङा बे खौरांखौ मैया फोसावनानै होदों। बिनि अनगायैबो बिथाङा गोजौ फरायसालिनि जोबथा आनजाद आरो हाइ माद्रासा आनजादनि फिथाइखौ जयैनो फोसावनाय जागोन होननानैबो मिथिहोबावदों। गुबुन खौराङाव फैबावदो। दिनै बिटिसि सरकारनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रन्जित बसुमतारी बिथाङा अदालगुरि जिल्ला माजबाद फरेस्ट रेन्जनि सिङाव थानाय मोनद' फरेस्ट रिजार्भ सेन्टाराव गोग्लैनाय गासै 896 नखरफोरनो हानि मोनथाय राननानै होदों। मख'नो गोनांदि बिसायख'थिनि समाव खुंथाय गोहोआव थानाय दानि बिटिसि सरकारा रायजो राजाफोरनो हानि मोनथायखौ रानना होनाय जागोन होनना खोथा होनाय बायदियैनो दिनै बिटिसि सरकारा बे खामानिखौ मावफुंना होबाय आरो बेजों लोगोसे बिटिसिनि बाहेराव थानाय सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे ओनसोलफोरावबो फैबाय थानाय समनि गेजेराव हानि जेंनाफोरखौ थाबैनो सुस्रांना होबावगोन होननानैबो फोरमायथिदों बिटिसिनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा इएम रन्जित बसुमतारी बिथाङा। दिनै बेलासिनि मोननैसो खौरांफोरा बेखिनियानोसै। गोजोन्थों।